हाय खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। नोंथांमोना मिथिखाबायदि दिनैनि थाम्बनेल एबा टाइटेलखौ नायनानै दिनै आं नोंथांमोननो देखायनो नागिरदों दि आन्डार 10,000 to 15,000 मानि 10,000 आरो 15,000 नि गेजेराव 5G मबाइल, जाय मबाइला पावारफुल, जाय मबाइला ओरैबायदि जेनेबा नोंथांनि थाखाय बेस्ट जागोन 5G मबाइल, आङो बेखौ नोंथांमोननि सिगाङाव खोन्थानो होननानै बे भिडिअखौ लानानै फैदों। बे भिडिअआव मबाइला जागोन दि 6GB रेम आरो 128GB मेम'रिज एन्ड स्नेपड्रागना 4 जेनेरेसन दै। नोंथांमोना मिथिखागौ आथिखालनि जुगाव 4 जेनेरेसनासो जेनेबा 4 जेनआसो ओरैबायदि पपुलारखा। थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। थ' आङो बेयाव मोनबासिम सेलेक्ट खालामदों। आङो बेयाव 5 नाम्बाराव सेलेक्ट खालामनानै लादों दि पक' M6 Plus 5G। थारैनो बे मबाइला पक'जों दिहुनजानाय दि लोगोफोर। बे मबाइलनि प्राइसआ नोंथांमोनहा स्क्रिनाव नायनाय लोगोफोर 10,499। एसेबां मानि दाम नङा लोगोफोर। बे मबाइला 10,000आवनो 5G प्रभाइड खालामदों नोंथांमोनहा नाय। थ' बेयाव नायनाय लोगोफोर नोंथांमोना 6GB रेम 128GB रम मानि स्पेसआ मानि बेयाव मा जागोननो 3,000 फटक्सआ माने इजिलि बेयाव जायगा जागोन दे लोगोफोर। आरो बिनि उनाव नोंथांमोना नायनो स्नेपड्रागना 4 Gen 2AE। थ' नोंथांमोना नायनो बेयाव मा लिरनाय दं आरो नो हें फन। थ' नोंथांमोना नाय बे फना हें जाया, माने बेयाव बोसोरथाम बोसोरब्रै बेबायदि बाहायबाबो नोंनि थाखाय बेयो हें जाखानाय नङा दे लोगो। दा नोंथांमोना नाय केमेरा क्वालिटियाथ' बेयो खाराब जागोन नोंथांमोना बिदि सानदोंना? नोंथांमोना नायनो बेसेबां 108 मेगापिक्सेल प्लास 2 मेगापिक्सेल, अब्ला बेसेबां जागोन 1010 मेगापिक्सेल दै बेयो बे केमेराजों। आरो फ्रन्ट केमेरायाव मा बेसेबां दं 13 मेगापिक्सेल। थ' नोंथांमोना मिथिखायो 13 मेगापिक्सेला जुदि फ्रन्ट केमेराजोंनो बिदि लानो हायोबा माबायदि केमेरानि क्वालिटि जागोन। आरो नोंथांमोना बेटारिखौ नायनो हागोन नै, दस्रा बेटारिया 5000 mAhल' थायो, नाथाय बे फना रेकर्ड खालामदों दि 5,000 प्लास 30 बावदै लोगोफोर। थ' नोंथांमोनानो बेसेबां थागोन चार्जिं डेट केन लास्ट आप टु 2 days। चार्जिंआ मा होनो 2 days बेयो थागोन। थ' नोंथांमोना जुदि 5G मबाइल लानो लुगैदोंब्ला बेखौ खनसे श'रुमाव भिजिट खालामनानै नायबानो जाबाय दे लोगोफोर। बे फननि नामा मा पक' M6 Plus 5G। आरो नोंथांमोनहा नाम्बार 1खौ नेनानै था। बे नाम्बार 1 फनखौ आंबो सालायो। थ' बे मबाइला बिराद मोजां। दानिया फै लोगोफोर जों नाम्बार 4खौ नायदिनि। जोङो नाम्बार 4आव नुगोन दि रियेलमि C63 5G। थ' थारैनो बे मबाइला रियेलमि डिभाइस दे लोगोफोर, नोंथांमोना मिथिखायो। थ' नोंथांमोना नायलांदो नै बियो 6GB रम आरो 128GB मेम'रिस दै। बेयावबो 128GB मेम'रिसखा नालाय 3,000 फट'फ्राल' जायगा जाखायो। थ' बेयाव नाय स्नेपड्रागना नोंथांमोना नाय थ' 6,300 दै लोगोफोर। बेयावबो लिरनाय दंखायो दि पावारफुल फन। थ' मानि पावारफुल पारफरमेन्स खालामो आरोना बे, जेनेबा गिदिर एप्सफोर जेरै अबेबा फिल्म मेकार्स एप्सफोर बेबायदिखौनो बे फना सापर्ट खालामनो हागोन दे लोगोफोर। नाथाय लोगोफोर नोंथांमोना केमेरानि बिथिङाव नायोब्ला बे नाम्बार 4आ एसे उइक दे लोगोफोर। मानि थाखाय नाम्बार 4आव आं बेखौ लाखिदों होननानै बुंब्ला लोगोफोर, बिनि प्राइसआ एसे बुरजासिन दहायनिफ्राय। थ' बिनिखायनो आङो बेखौ नाम्बार 4आव लाखिनाय जादों दै। थ' नोंथांमोना नायनो रियार केमेरायाथ' बारा मोजां नंखाया। आरो फ्रन्ट केमेरायाबोथ' 8 MP ल'। केमेरानि थाखायबा जुदि पावारफुल, जुदि नोंनि मबाइलनि मोजांनि थाखायब्ला आङो बेखौ रेकमेन्ड खालामगोन। नाथाय जुदि नों केमेरानि थाखाय लानोबा थ' आङो माखौ रेकमेन्ड खालामगोन, जुदि रियेलमि C33 5G आरो पक' M6 Plus 5G जों केमेरानि बिथिङाव कम्पेयार खालामोबा पक' M6 Plus 5G खौ आङो रेकमेन्ड खालामगोन दे लोगोफोर। थ' नायनाय लोगोफोर बेयाव 5,000 बेटारि एमएच, पक' M6 Plusआ प्लास 30 बे एक्सट्रा रेकर्ड होननानै आं नोंथांमोननो दहायबो खोन्थाखादों। थ' बिनि उनाव नाम्बार 3आव दं दे लोगोफोर, बेयो रेडमि डिभाइसनि दे लोगोफोर, रेडमि 13C 5G। थारैनो बे मबाइला MI दे लोगोफोर, नोंथांमोना मिथिखागौ रेडमिया MI होननानै। बिथाङा माबायदि पावारफुल नोंथांमोना नायदो दे लोगो। दा जोंहा बे मबाइला बेसेबांनो 6GB रेम आरो 128GB मेम'रिस, 3,000 फट' बेयाव एलिजिबोल जागोन होननानै। थ' बेयाव स्नेपड्रागना 6,100 दे लोगोफोर, नोंथांमोना नुदोंना 6,100। थेवब्लाबो आङो
बे मबाइलखौ मानि थाखाय 3 पजिशनाव लाखिदों होननानै बुंब्ला नोंथांमोना मिथिखायो बे मबाइलनि प्राइसआ एसे बारा दै लोगोफोर। बे मबाइलनि प्राइसआनो जाबाय 11,299 बेनिखायनो बेखौ आङो 3 पजिशनाव लाखिनाय जादों। नाथाय जुदि केमेरायाव कम्पेयार खालामोब्ला दा आङो लास्टआव होनाय पक' M6 Plus 5Gआनो केमेरानि बिथिङाव आरो बेटारिनि बिथिङाव साबसिन दै लोगोफोर। नाथाय स्नेपड्रागन बेफोरबायदि मबाइलनि पारफरमेन्सआव रेडमि आरो रियेलमिया पक'निफ्राय एसेबाबो साबसिन जायो। पक'आ एसे लेट जायो दे लोगोफोर, आं नोंथांमोननो बेखौ क्लियार खालामहरखानाय जाबाय। बेनिखायनो बेखौ आङो नाम्बार 3आव दोननाय जादों दे लोगोफोर। दा जोङो नाम्बार 2खौ नायनि लोगोफोर। नाम्बार 2खौ नायनायनि सिगां नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो जुदि नोंथाङा साबस्क्राइब खालामाखैबा। दा जोंहा नाम्बार 2आव दंदि मटर'ला G45 5G। थारैनो बे मबाइला 11,999 मतलब 12,000खौनो हमनानै ला। जोंहा बे मबाइला मटर'ला नालाय मटर'ला। दानिया बे मबाइला मा होनो 8GB रेम आरो 128GB मेम'रि स्ट'र दै लोगोफोर। बेयावबो आङो दहाय बुंनाय बायदि 3,000टा फट' जायगा जागोन। नाथाय बेयाव स्नेपड्रागनखौ आङो सिगाङाव खोन्थाहरखानि दै। बे स्नेपड्रागना 3 जेनल' दै लोगोफोर। आथिखालनि मुगायाव 4 जेनआ गोबां बाहायजाबाय, नाथाय बेयो 3 जेनल' दै लोगोफोर। नोंथांमोना बेखौ गोसोआव ला। आङो दहायनिफ्रायनो बुंखादों केमेरानि बिथिङाव पक'जों रावबो केमेराया हाया होननानै। नाय लोगोफोर मटर'लाया 50 मेगापिक्सेल प्लास 2 मानि 52 मेगापिक्सेल दै। आरो फ्रन्ट केमेराया मा 16 मेगापिक्सेल आरो 500 mAh बेटारि दै लोगोफोर। नाम्बार 1खौ नायदिनि लोगोफोर। नाम्बार 1आथ' गोबां पावारफुल मबाइल नोंथांमोना मिथिखागौ। नाम्बार 1 मबाइलानो जाबाय पक' M6 Pro 5G मतलब प्र' मतलब प्र' नोंथांमोना मिथिखागौ प्र'आ मा। बिनि दामानो जाबाय 12,999 लोगोफोर। जाय मबाइलखौ आंबो बाहायो दे लोगोफोर 13,000आव आङो मोनदों। बे मबाइला माबायदि पारफरमेन्स खालामो होननानै बुंब्ला नोंथांमोना नायलांदो। बे मबाइलाबो 6GB रेम आरो 128GB मेम'रिस दै लोगोफोर। बेयावबो 3,000टा फटक्सआ जायगा जागोन एबा इलिजिबोल बे मबाइलनि सिङाव थानो थाखाय। दा नाय लोगोफोरनो स्नेपड्रागना 4 Gen 2 मतलब 4 Gen मानि एकदम लेटेस्ट दै लोगोफोर। बे डिभाइसआ मानि स्नेपड्रागन बे मोनसे मा थायो बियो बै मोनसे प्रसेसर थायोना ओरैबायदि जायो आरो 4 Genआ गेमनि बिथिङावबो थाबथाया मानि जेरावबो थाबथाया आरोना। नाथाय आङो बुंहरखाबावगोन आंनि मबाइला एसे लेट दै लोगोफोर। नोंथांमोना मिथिदो। लोगोफोर केमेरानि बिथिङाव नायोबा 50 मेगापिक्सेल प्लास 2 जुम खालामबा जागोन आरो फ्रन्ट केमेरा 8 मेगापिक्सेल एसेबां मानि मोजां नङा केमेराया। थेवब्लाबो नोंथांमोना जेब्ला केमेरा खेबगोन ना नोंथांमोना अब्लासो मिथिगोन। ओरैबायदि माने हाइ क्वालिटि पिक्सार ओंखारना फैयो। आरो बे मबाइलाव केमेराया एसे AI नांदेरनाय लोगोफोर। माने पिक्सारखौ अट'मेटिकेलि एसे AI जों सोमोन्दो लाखियो दे लोगोफोर। बेनि बेटारियानो जाबाय 5,000 mAh। दानिया लोगोफोर आं नोंथांमोनखौ बुंसै जाय बिथांमोनहा 13,000 थाखा दं एबा 13,000नि मबाइल लानो सानदों 5G मबाइल। आङो नोंथांमोनखौ मेगन मेसेबनानै रेकमेन्ड खालामो पक' M6 Pro 5Gखौ थांदै लोगोफोर। थारैनो बे मबाइलखौ आंबो बाहायो दिनैसिम आङो जेबो मानि बेबायदि लेग जानायखौ मोनाखै आरोना लोगोफोर। आरो जायफोरना प्राइसजों मिलायनाय बिथांमोनहा आं होनो मख'नाय मबाइलखौ बायदो। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियामोन। गोजोन्थों लोगोफोर।